बेयावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिबाय। दिनै जोंनियाव बिथांमोना जेसेबांखिनि जेरै जोंनाव दं दा आसाम फुटबल एस'सिएशननि सेक्रेटारि मिस्टार डक्टर सांग्रां सार, बिथाङा बड'लेण्ड एफसिखौबो हेफाजाब होगासिनो दङ। थ' बिथांमोना दिनै साइ स्टेडियामाव दुरान्ड कापनि थाखाय ट्रायल लाबोदों। बे जोबोर मोजांनि खोथा। मानो होनबा बेफोरबायदिखौ आंबो लुबैयो। जाहाथे मानो होनबा जोंनियाव अनेक गामियाव जोंनाव अनेक गथ'फोर दङ, जाय गथ'फ्रा दिनै कचिं मोनाखै बा गेलेनो खाबु मोनाखै। थ' बेनि थाखाय दिनै बिथांमोननि थाखाय ट्रायल लाबोदों। जोबोर मोजांनि खोथा। जाहाथे बिथांमोना दाब जायगानिफ्राय फैनानै दिनै ट्रायलखौ होफैदों। बिथांमोना गावसिनि रोंगौथिखौ, गावसिनि हानायखिनि जेसेबांखिनि गावनि सिङावहाय जेसेबांखिनि रोंगौथि स्किल दङ, बिथांमोना बेखौ दिनै बे फोथाराव देखायनानै सेलेक्सनखौ जानो हागोन। बिथांमोना जेसेबांखिनि खस्थ' खालामगोन, लाइफआव खस्थ' खालामाबा जेबो गैया। जाहाथे बिथांमोना जेरै गामियाव गेलेबाय दं दा, दिनै ट्रायलखौ खाबु मोनदों जे बिथांमोना ट्रायल होनो थाखाय। थ' बावहाय गोसो होनानै जाहाथे बिथांमोना मोजाङै ट्रायलखौ होयो, गोसो होनानै मोजां गेलेयो। जेरै जोंनियाव ए लाइसेन्स कच फैदों दा, सि लाइसेन्स कच दङ जोंनियाव, बिथांमोना सेलेक्सन लानो फैदों। दिनै बड'लेण्ड एफसिनि हेड कचानो फैदों जे सेलेक्सन लानो। बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां। जाहाथे बिथांमोना बावल' नङा, आरो इयुनावबो दाब जायगायाव थांनानै बिथांमोना जुदि ट्रायलखौ होयो, आं बेखौ लुबैयो। जाहाथे जोंनियाव माने जोंनि जायगायाव गेलेगिरियाबो अनेक खमनिफ्राय खम जालांगासिनो दङ। आं लुबैयो जोंनियाव बिथांमोना दाब जायगायाव थांनानैबो सेलेक्सनखौ हैथों। बानाय गैया, गिनाय गैया। जाहाथे बिथांमोना बायहेरायाव थाङो होनबाना एक्सपिरियेन्सखौ मोन्थिनो मोनो जे बायहेरायाव ट्रायल्सआ माबायदि जायो, क्लाब्सआव ट्रायल्सआ माबायदि जायो। बिथांमोना बुजिनो मोनो, रोंगौथिखौ मोनो। इयुनाव आरो बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन सोलोंलांनो हायो। थ' आं बेखौ लुबैयो। आरो जाहैबाय दिनै आङो बड'लेण्ड एफसियाव आं गेलेगोन देग्लायनि दुरान्ड कापखौ। जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि जायगानि क्लाब बड'लेण्ड एफसि जेसेबांखिनि हागौखिनिखौ आं हेफाजाबखौ होगोन, हेल्पखौ खालामगोन। आं लुबैदोंमोन जे आं सानदोंमोन आं दिनै गेलेनो नागिरदों बड'लेण्ड एफसियाव। आं सानदोंमोन जे जोंनि क'क्राझाराव जागोन होननानै। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि क'क्राझाराव जायाखै। मानो होनबा आं सानदोंमोन जे जोंनि क'क्राझाराव जायोबा साबसिन सापर्टार अनेक दङ। जोबोद लैहोर बिथांमोना सापर्ट खालामनो फैयो। बड'लेण्ड एफसियानो जा बा नर्थ इस्ट एफसियानो जा, बिथांमोना सापर्ट खालामनो फैयो। बेखौ आं लुबैदोंमोन, खिन्थु दा बे जिनिसा जानो हायासै। दा गुवाहाटियाव दङ। थेवबाबो आं बुंनो सानो जे बिथांमोनखौ जे लैहोर फैनानै खेलाखौ नायफैगोन होनना आं आसा खालामो बिथांमोननिसिम। थ' आं गेलेगोन बड'लेण्ड एफसिनि जानानै। जेसेबांखिनि हानायखिनिखौ आं टिमखौ सापर्ट खालामगोन, जेसेबांखिनि हानायखिनिखौ आं टिमजों हेफाजाब होगोन। जेसेबांखिनि टिम मेनेजमेन्ट दं, कचिं स्टाफ दं, प्लेयार्स दं, जेसेबांखिनि आंनि रोंगौथिखौ आं बयजोंबो शेयार खालामनो सेस्था खालामगोन। थेंक इउ। माबायदि जागोन बायदि बेबायदियाव बड'लेण्ड एफसि टिमा? बड'लेण्ड एफसि टिमा आं दासिमबो केम्पआव जइन जायाखै। अभियासलि जेसेबांखिनि आं प्लेयारफोरखौ नुदों, थ' टिमा मोजाङानो होननानै बुंदों। थ' आं जेब्ला टिमखौ जइन जाहैगोन, अब्ला आं बांसिन आरो मोन्थिनो मोनबावगोन जे प्लेयारफ्रा माबायदि ट्रेनिं खालामबाय दं। थ' आं खोनानाय मथे मोजाङानो बानायदों टिमखौ होनदों। थ' आं सानो जे जोंनि बड'लेण्ड एफसिया मोजाङै मोजां गेलेनानै ग्रुपआव क्वालिफाइ जानानै जाहाथे जों फाइनालसिम आवगायलांनो हायो, बेखौ आं आसा खालामो प्लेयार्सफोरनिफ्रायबो।